हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरायनाय थाबाय जायफोरा फरायसा बिथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव टीडीसी फरायगासिनो दङ बिथांमोननि थाखाय बे भिडिअआव मोजां खौरां लानानै फैनाय जादों जायफोरानो दा 5th सेम फरायगासिनो दङ अर्थात 4th सेमखौ लिरदोंमोन स' बिदिब्ला दा टीडीसी आर्ट्स साइन्स कमार्सनि मोनथामबो स्ट्रिमनि रिजाल्टआ फाइनाली ओंखारनानै फैबाय जुदि नोंथांमोना बेखौ नायाखैबा एबा नायनो हायाखैब्ला अब्ला आं बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनानै होगोन जे माबोरै सेन्टार वाइज रिजाल्ट नायनाय जायो आरो माबोरै मार्कशीट डाउनलोड खालामनो हायो थ' बिदिब्ला नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैब्ला भिडिअखौ नायलांदो आरो गोसो गैयाब्ला नोंथांमोना भिडिअखौ बेयावनो स्किप खालामनो स' बिदिब्ला आंनि कुआर नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोन लाइजाम जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोन लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो लोगोसे बेल नटिफिकेशनखौ स' नोंथांमोना मिथिगौ गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव टीडीसी अर्थात आर्ट्स साइन्स कमार्सनि मोनथामबो स्ट्रिमनि 2nd सेम 4th सेम आरो 6th सेमनि एग्जामा जानानै थांबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना मिथिगौ बेवहाय दा रिजाल्टखौ एनाउन्स खालामदों 4th सेमनिखौल' अर्थात नोंथांमोना आर्ट्स साइन्स कमार्सनि 4th सेमनि रिजाल्टखौ बेवहाय नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन थ' बिदिब्ला दानिया बेवहाय गुवाहाटी इउनिभार्सिटिया मोनसे रुल बानायनानै बेवहाय रिजाल्टखौ फोसावदों जे जायफोर जेसेबांखिनि आसामाव गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव जेसेबांखिनि डिग्री कलेजफोर दङ बेनि रिजाल्टखौ नोंथांमोना खनसेयावनो सेन्टार वाइज खनसेयावनो नायनोबो हागोन आरो नोंथाङा जुदि बेखौ खालामाब्ला नोंथाङा गावबागाव रुल नाम्बारखौ होनानै नोंथांमोना बेवहाय मार्कशीटजों लोगोसे रिजाल्टखौ डाउनलोड खालामनानैबो नायनो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय मोननैबो प्रसेसखौ आं नोंथांमोना बेवहाय दिन्थिनानै होगोन नोंथांमोना बेवहाय बबेखौ नायनो नोंथांमोना गावनि गोसो बायदि नायनानै लाब्लानो जाबाय थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना नुनो मोनदों बेखौ अनलाइन डाउनलोड खालामनो थाखाय नोंथांमोना नुनो मोन बेवहाय CBCS बेवहाय BA 4th सेम मेजर आरो जेनेरेल मोननैबो कर्सआनो बेवहाय दङ नोंथांमोना बेवहाय आर्ट्स साइन्स कमार्स मोनथामबो स्ट्रिमखौनो बेवहाय नोंथांमोना डाउनलोड खालामनानै लानो हागोन आं बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै नोंथांमोना बेनिफ्राय डाइरेक्टलि लिंक खालामनानै लानो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदों मिथिं मार्कशीट आरो PDF मोननैबो अपसन दङ थ' बिदिब्ला PDF मा आरो मार्कशीटआ मा PDFआ जाबाय नोंथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव आसामाव जेसेबांखिनि डिग्री कलेजफोर दङ बेनि जुदि सेन्टार वाइज नोंथांमोना रिजाल्ट नायनो लुगैब्ला नोंथांमोना PDFआव डाउनलोड खालाम आरो नोंथांमोना नोंथांनि मार्कशीट एडमिट नाम्बारजों लोगोसे रल नाम्बारजों लोगोसे नोंथांमोना जुदि मार्कशीट डाउनलोड खालामनो लुगैब्ला नोंथांमोना मार्कशीटखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय दिन्थिनानै होनि PDF फर्मआव नोंथांमोना माबोरै सेन्टार वाइज रिजाल्ट नायनो नागिरो थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय PDF फर्मआव फैगोन बेखौ नोंथांमोना डाउनलोड खालामनानै होब्लानो जाबाय डाउनलोड खालामनानै होब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि PDF फर्मआव गेवनानै फैगोन नोंथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव जेसेबांखिनि डिग्री कलेज दङ नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो नायलांनो हागोन थ' बिदिब्ला दानिया नायदों नोंथांमोना बेवहाय गासैबो सेन्टारनि नाम्बार होखाजोबनाय दङ बेवहाय नायदों नोंथांमोना आर्या विद्यापीठ कलेज बेनिफ्राय नेक्स्टआव फैब्ला नोंथांमोना नुगोन गाहायथिं स्क्रल डाउन खालामलांबाय थायोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन बेयाव जाबाय बि बर' कलेज थ' बिदिनो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव जेसेबांखिनि डिग्री कलेजनि रिजाल्ट बेवहाय नोंथांमोना गासैखौबो नुनो मोनगोन थ' बिदिब्ला दानिया बेवहाय नोंथांमोना मार्कशीटआव थुनानै होयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जिअनि जिथु पर्टेल बेवहाय नोंथांमोनखौ डाइरेक्ट लानानै थांगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय नोंथांनि रिजाल्टआ नोंथांमोना बेवहाय गावनि दानिया रिजाल्टखौ चয়েस खालामनानै उनाव नोंथांमोना बेसेबां एकाडेमिक सेसनखौ नायनो नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय नोंथांनि सेमिस्टार बेवहाय गासैखौबो इनफरमेशनखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होदो एन्टार खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय गाहायाव नुनो मोनगोन साबमिट अपसन ओंखारगोन नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांनि जिथु मार्कशीटजों लोगोसे नोंथांनि रिजाल्टआ बेयाव ओंखारनानै दिनैनि भिडिअ बेखिनियानो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो